Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायहरदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव मोजां नोंथांमोन बयबो दङ लोगोसेहाय दिनैहाय राम मन्दिरावहाय अयोध्यायावहाय राम सीतारामनि प्राण प्रतिष्ठा खालामनाय जादों बिनि थाखाय बयनिसिमबो भारतबासि साफ्रोमबो सुबुंनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोसे मोनसे खोथाखौ आङो बुंग्रोनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों जे बे भिडिअखौ दिनै नुवाबो जानो हागौ बा गाबोन नुयैबो जानो हागौ ओंखायनो बुंखाबाय जों बादि फिसा इउटुबार क्रिएटर्सफोरखौहाय स्ट्राइक हरलाबायनानै लाब गैया खोनासंनो जुदि हायाबा खोनासंनो नाङा नायनो नाङा बास बेल' आंनि खोथाया बेनिफ्राय नों स्ट्राइक हरनानै मनेटाइजेशन बा इउटुबनि जे पेमेन्ट बेखौसो बन्द खालामनो हागोन खिन्थु बे बुंनायफोरखौ ससियेल मिडियायाव ओंखारनायफोरखौ खुनु बन्द खालामनो हानाय नङा दा बेखायनो खुनु बेबायदि डाइरेक्टलि स्ट्राइक होनानै बेले बेजे सोमजिहोनांगौनि खोथा गैया थां आरो थांनानै थानो हो बास बेनो बेनिफ्राय बाथ्रायाथ' खुब सिरियास रुनिकाटा रेन्जनि रेन्जार बिथां प्रान्जल तालुकदारा जि पाब्लिकफोरजों बर' पाब्लिकफोरजों गोगोमैनो धलायजादों मोजां मोनदां धलायनायखौ दा मा खारनाव धलायदों बेखौ नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायजोबग्रो बेनिफ्राय आंनो कमेन्ट हर बर'खौ नुनानै बियो मा नुखो 24 घन्टा दे बियो थांलाय फैलाय बर' जाथि खुख्खुर खुट्टा बे बुंनाय रावा बबेसिम मा जाहैयो बेखौथ' जों बुजियानो नै दहाय मोनसे बिराद जोंहा बिग्रायनाय सफैदों आरो हदाय जों बे थांगोन फैगोन माबा मोनसेब्लाबो मावनानै थांखागोन बियो ओमफ्राय आरो होसोनायाव बर' जाथि खुट्टा खुख्खुर बेनोल' रावा आंनि बुंनांगौआ नैबेखौल' बे रेन्जारा मा नाम रेन्जारनि नामखौथ' मिथिलां बे दाखालि बुजानाय रेन्जारा आं सियारबो होदों सारा प्रान्जल तालुकदारा जिरायाखै ओमफ्राय आङो बिसोरखौ सनमान होनाय असिलायै आंनि सिखा खुख्रिखौ आं दोनदों थारुन दाननाय सिखाखौ आं दोनदों आरो बिसोरजों रायलायनो थाखाय बे समाव बियो आंनि सिखाखौ थाब खननानै माने सिखाखौ ओरै दाहार नायलायबाय आरो बियो बेनिफ्राय बिदि खालामनानै दफं सिखारबाय ओमफ्राय आं बे समाव बुंनाय जादों है दुलुबना लागिसिल सार होननानै बुंदों आरोखि आं थारुनखौसो दानदों बेखौ लांनो नाङामोन होननानै आं बुंबाय बे समावहाय बियो गसंनानै हाथिम सार बर' जाथि होनबाय आरोखि बेबायदि बुंनाय जादों आं गोसोआव इनायनो दुखु मोननाय जादों सासे गोजौ रेंकनि अफिसार जानानै बिसोरो दिनै मानो जाथि सेबा खालामनो समाज सेबा खालामनो फैदों ना जाथिखौ मुगैनो दाननो फैदों आं बेबायदि आंनि गोसोआव सानदों आरो नोंथांमोनाथ' बेयाव नुनो मोनबाय जे थारैनो साननो गोनां बाथ्रा खाथिबदे बर' जाथि होनलायलायनाया बिराद साननो गोनां बाथ्रा बर' जाथिखौ नेग्लेक्ट खालामनानै बाहायनाय जे बे शब्द आरो बर' जाथि खुट्टा माजों खुट्टा खुख्रुर नामा जोंनि आइडेन्टिटिखौ बिथांमोनबादि सासे गभर्नमेन्ट अफिसियेलनि अगियान अयनाय भाबै साख्रि मोननाय सासे बर'नि सुथ्रु रेन्जारा बुफ्लेनानै आथिं आखाइ सिफायखानांगौसोमोन आंनिबा मोजाङानो जादों दाबो बुनाया आरो फैबावोबा लागायबाव दावहा नांनानै फैबाय थाग्राखा बर'फ्रा आलादा रायजो आलादा राव आलादा हारिमु आलादा धर्म गोनां बर' जाथिखौ खुट्टा बुंदों बियो रायजो गोनां राजा गोनां हारिखौ मिन्थियाखै बे जोंनि आइडेन्टिटिखौ मालानिफ्राय सिङाव थानानै जाफेरा रायजो राजाफोरनि खबर मोननायनिफ्राय खौरां लानायनिफ्राय खबर मोनदों आं माखासे जेंना जानायखायसो भिडिअखौ होथ'वाखैमोन आंबो खबर लाहरनानै खबर मोनदों जे बिथाङा माबा माबि सावो थांलाय फैलाय बिराद गाज्रि नोजोरजों नायो बर'फोरखौ एकदम मोनबा होख्रेमजोबथारगौ रलारजों बेबादि नासयजानाय होख्रेमजानायखौ दालाबो गावबा गावनि हा बर'नि रायजो बड'लेण्ड लेन्ड अफ दा बड'स बेयावसो जों थांनानै दं जों थागोनबो थागासिनोबो दंबो बेयाव गिनांगौ फावसायनांगौ गैया
मा खालामो खालामथों बेफोरखौ थाब थाब इनिसियेटिभ गभर्नमेन्टफ्रा लानांगौ। दिनैनि समाव मानि थाखाय बेबायदि इसिबां गभर्नमेन्ट अफिसियेल्सफ्रा जोंखौ एकदमबारे अयनाय भाबै अयनाय नोजोरजों नायनो सुबिदा मोनदों ना जोंनाव पावार एन्ड फांसनानो गैला नामा? बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जानाखि पावार एन्ड फांसन मोनदों बा थादों बेनि थाखाय बिथांमोना एसेबो सनमान होनो गोसो गैया नामा? बा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जाबादि पावार एन्ड फांसनखौ जों इउटिलाइज बानायगासिनो दङ बियो मा जोंखौ पावारलेस बानायगासिनो नामा? डाउनाव खोख्लैगासिनो नामा? गुबुनारिफोरखौ गुबुन हारिनि मानसिफोरखौ बा गुबुन जायगानि गभर्नमेन्ट अफिसियेलफोरखौ मा पावार बांहोनानै जोंखौ गेरेब होनायनिसो नामा? हिसाबावथ' बिराद गिदिर सुक्ति जाबाय, नामाबो बिराद गिदिर सुक्तिनि नामा बिटिआर एग्रिमेन्ट। दा बेवहाय बिथांमोना बेबायदि सुबिदाखेने नायख्लेंनोबो चान्स मोनलायलायिसो जानांगौमोन। लगे लगे एक्सन टु एक्सन जानांगौ। गैया बेफोरबायदि सुबिदा मोनदों। दिनै रायजो राजाफ्रासो बुहरनो हानायखायसो बिराद मोजां मोनबाय आं। साबायखर नोंथांमोन रायजो राजाफोरसिम। बिदि होननानै बबेबा मोनसे बिराद गिदिर घटना बा बेफोरबायदि हिंसायारि जाथायफ्राव थुलुंगा होदों बे नङा। बै थरफनिफ्राय साननानै नायोबा मोजांखा। मा सोरनि जाखानायनि सोर गभर्नमेन्ट अफिसियेल नोंनो खुगायाव दौना होफैनायखाय बिसोरजों जेने थेने खालामजानो, न' बां सावजानो, बेसर आबाद सावजानो। मोजाङानो जादों। जा जायो नेक्स्ट आपडेटखौ नेनानै थागोन। नोंथांमोननिफ्राय खबर लागोन आरो नोंथांमोन आंनि गाइस फेमिलि नोंथांमोनाबो नेक्स्ट आपडेटखौ नेनानै थाबानो जाबाय। स' भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ हल गासैनिसिमबो। आरो फिन खेबसेबाव सीतारामनि प्राण प्रतिष्ठा अय'ध्यायाव खालामनायनि थाखाय नोंथांमोन गासैबो भारतनि साफ्रोमबो जेखि धोरोम, जेखि जाथि, जेखि हारि हारिसा जनजाथियानो जाया मानो मोनफ्रोमबो समाजनि सुबुंफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। थेंक इउ।